गोबाव समनिफ्रायनो आर्मी साख्रि मावबोबाय थानाय सासे बर' सुबुंनि जिउ खहा। चिरां जिल्ला आमगुरि पुलिस थानानि सिङाव थानाय सामथाइबारि फुटबलदि गामिनि रुंसारि थजेन बसुमतारी आरो मनमति बसुमतारीनि आंगो फिसाज्ला प्रसेनजित बसुमतारीया 2003 मायथाइनिफ्राय आर्मी साख्रि मावबोबाय थानानै मैया 8 डिसेम्बर अक्ट'खालि अरुणाचल प्रदेशनि राजथावनि टावांआव गावसिनि थाग्रा आर्मी केम्पआवनो खामानि मावबाय थानाय समावनो कारेन्ट नांनानै हरखाबै जिउ गोमायो। आथिखालाव प्रसेनजित बसुमतारीया 223 पेलारि आर्टिलारि रेजिमेन्टआव साख्रि मावगासिनो दङमोन। प्रसेनजित बसुमतारीनि दुखुथिया अनसुलि बिसि नासनी बसुमतारीया फोरमायनाय बायदिब्ला प्रसेनजित बसुमतारीया फैगौ जानुवारि दानाव सुटि लानानै न'आव फैनो गोनांमोन आरो न' लुबाय थानाय न' गोदानावबो हाबनो गोनांमोन आरो दासान्दि गावजों लोगोआव फिसाजो सासेल' थालांबाय होनना गाबै गाबै दुखुजों फोरमायो। आर्मी आर्टिलारियाव साख्रि मावोमोन। दिनै आंनि फिसाया दिनै टावांआव दिनै पस्टिं जाना थांनानै दिनै कारेन्टनि खामानि मावनायावनो थैहैबाय। आंखौ आलाय सिलाय खालामलांबाय। आं रायलायनो सानावल' मोनदों, आं 2:30सिम मोनदों। जानाया 3थासोआव जादों बियो खामानियाव थांनायाव। आंखौ फन हरनानै खोन्थाहराखै खामानि मावनायखौ। खामानि मावनायखौ खोन्थायाखै बियो आंनो। फिसाजोखौ स्कुलनिफ्राय फैनाय लोगो लोगो भिडिअ कल हरनानै नाहरबाय। फिसाजोखौ एदावहरदोंमोन, मामि आं एबार थांलाथ' आङो जोंनो थानोसै होननानै। बेसेबा गिदिर न' लुदोंमोन, आलाय सिलाय खालामलांबाय आंखौ। सुटियाथ' 6 मासावनो फैदोंमोन, ओमफ्राय दा 5 मास जाहैबाय बियो। जानुवारियाव फैनो होनदोंमोन। जानुवारियाव फैनो होननानै बुंहरबाय थादोंमोन। न' लानोसै, न' गोदानाव हाबनोसै, नों नांगौ बायदिसिना सिगाङाव बायनानै दोनजा होननानै आंखौ बुंहरदोंमोन। साजायनाय बुस्थुखौ नों बायदो होननानै आंखौ सानफ्रामबो बुंहरो। आंनि जिउआ आलाय सिलाय जालांजोब्बाय। साख्रि मावनायाथ' दिनै 21 बोसोर जाबाय। रिटायार फैसिगौमोन फैगोन जानुवारियाव, फैगोन बोसोरनि 2005आव फैसिगौमोन। आं आरो मा फोरमायबावनो, आंबो माखासे खोथाखौ जेबो मोनथिया। दा नानागुना आं मा बुंबावनो, गाबोन इउनिटनि लोगोफोर फैबासो आं क्लियार खोथाखौ बुंनो हासिगोन आरोखि। रुंसारि जानायनि सिगांथ' आंजोंनो एखेलगे साख्रि मावोमोन। जोङो सानैजों थांलाय फैलाय खालायलायबाय थायोमोन। सेक्सनाथ' आलदा आलदामोन, अब्लाबो जों सानैजों थांलाय फैलाय रायलायबाय थायोमोन आरो सुटियाव फैनाय समावबो जोंनाव हाबफैबाय थायोमोन आरो आंबो थाङोमोन आरो आंनि मिसेसजोंबो बियो फनाव रायलायहरबाय थादोंमोन आरो मैया 12थायावबो बियो गोबां खोथा रायलायहरदोंमोन। दा बियो जानानै थांबाय, बियो 2:30सो टाइमाव जादों आरोखि। रायलायनो मोन्दोंमोन, आंनि न'खरावनो रायलायहरदोंमोन। बेथ' मा रायलायदों आंबो न'आव गैयामोन। बियो 2003 जानुवारिनिफ्राय होननाय खोनादों आरोखि। आंबो सियर खोथाखौ आंबो मिथिया आरो। जोङो माने 223 रेजिमेन्ट आर्टिलारि होनो, आर्टिलारि। दा जोंना इउनिटआबो मिरतनिफ्राय दा अरुणाचलाव दंहैयो आरो। अरुणाचलाव दा अरुणाचल टावांआव दंहैयोमोन आरो। जाथायनि सोमोन्दै माने आं खोनानाय मथेबा माने जोंनि गिदिर अफिसार माने CO बुङो,
बे जिअ'नि न' साजों माने इलेक्ट्रिक तार थांदोंमोन आरोखि दा बेहाय माने बिनि सिनियरा बुंदोंमोन बेहाय माने मेनटेनेन्स खालायनो रं फोनैनो दा बियो रं फोनैनायावनो ओमफ्राय माबोरै जाखो ना तारफ्राव नांहरखो ना माखो दा बेहायनो सर्ट जानानै मानसिया गांलाब गोलैदों जाहैबाय आरो दा माब्ला सफैगोन न'सिम दा न'सिम माब्ला लाबोगोन न'सिमथ' माने आं खबर मोननाय बायदिब्ला माने गाबोन फुङाव सफैगोन आरोखि आंनि बियाइनि फिसा आंनिनो आंनि मुङा जाहैबाय हरेस्वर नार्जारि आंनिनो बिनानावनि बिब'नि फिसाला प्रसेनजित बसुमतारि आर्मियाव साख्रि मावदोंमोन दाख्लै बावैसो अक्ट'बर मासावसो बिसोरो दिल्ली ना बबेनिफ्रायबा ओरैजाय ट्रेन्सफार जाबोदोंमोन टावाङाव बधय 2 मास बा 1.5 मास बेबायदि थाहैनो मोनदों खोनानाय जाथायखौ खोनायोब्लाथ' दुखुनांथाव बे दुखुनांथावनि गेजेरजोंनो आं थैनाय बेक्तिनिसिम गोसो गोरबोनिफ्राय इसोरनि खाथियाव बोर बिनानै बिनि जिउ जारिमिना गोजौ रायजोआव थानानै आलो गोजोनै मासि मोनहैदों आं बेखौनो खावलायग्रोयो जाथाय जानाय बेलायाव दायो आदाया बुंलांबाय माखासे बेबायदि सिस्टेमै माने जाथावै बायदिमोन अब्लाबो माबोरै जादों माबोरै जायाखै जों टटेलि बडिखौ मोनफैबासो जों मोजाङै बिथं माबाखौ नोंथांमोननिसिम मोजाङै फोरमायनो हासिगोन नामा आं बेखिनिखौनो बुंनानै दोनबाय